गलाघाट जिल्लानि आसाम नागालेण्ड बर्डाराव नांजाबनानै थानाय उरियामघाटनि बे से नं दयालपुर गामिया 1973-74 मायथाइनो गायसनजादोंमोन। आरो बिथांमोना देग्लाय मागो दमासि फोरबोजों लोब्बा लानानै, जुदिबाबो बेयो 50 बोसोरनि बाबेननाय मोनसे गामि, 50 बोसोर फोरबो खुंनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ 50 बोसोरनि जा खाम्फा बिथांमोननि गामिया बानायदों, बेखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनानै लादोंमोन। आं गावनो फैनानै बेयाव माने सोमोनांदों। आं माने हारसानि जिथु नस्टालजि होनना बुङो, आंनि गोसोआव साननाय फैदों जे बे गामियावनो आङो उन्दैनिफ्राय देरबोनाय, बे गामियानो आंनि जोनोम गामि बुंना लायोबा आं गोरोन्थि बुंनाय जानाय नङा। बे गामिनि फरायसालियावनो आं फरायनाय, बेनिफ्रायनो आङो स्कुल कलेज थांनाय। मोनसे समाव आङो बे गामिनिफ्राय गुबुनाव थांनानै थाहैदों आरो बे गामियाव रायजो जाजेननायनिफ्रायनो बेनि गामिनि रायजो राजाफ्रा स्कुल गायसननाय, बेयाव आइजोफोरनि मोनसे आफाद दानाय, बे गामिनि रायजोफ्रा क्लाब दानाय गोबां बिहोमा दं। आरो बे गामिनि जिथु फुटबल गेलेनाय, बेयो हयथ' बै समनि आथिखालनि जिथु सुरुपथार सम जिल्ला, बेयोनो आखा फाखासिनमोन होननानै जों बुंनो नांगोन। बे गामियावनो हयथ' बे उरियामघाट रेंमा ओनसोलनि हारिमुनि बाथ्रा जिथु रायज्लायनो थाङोबा, बे गामियावनो हयथ' हारिमुनि मोसानाया, बर' हारिमु मोसानाया जागायजेनदोंमोन। बे गामियाव बर'नि नाथक, बे गामियाव बर'नि हारसा नाथक बै समावनो जागायजेनदोंमोन। बेबादियैनो बे गामिया माने जेथिंबो आखा फाखामोन। आरो बे गामिनिफ्रायनो उरियामघाट रेंमा आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिबि आफादगिरि प्रफुल्ल दैमारिखौ होनाय जादोंमोन। आरो आं गावबो गलाघाट जिल्लानि एबसुनि गाहाय नेहाथारि बे गामिनिफ्रायनो जाहैनो हादोंमोन। आरो बे गामिनिफ्राय आबु दाजेननायबो गोबां दङमोन। आरो गलाघाट जिल्ला जिथु बाथौ गौथुम, बेनिबो गिबिसिन आफादगिरिया सुबिन खाख्लारिया बे गामिनिनोमोन। आरो बे गामिया जेरै मिथिंगा फारसे नायोब्लाबो समायना, खाथियाव दैयां दैमा दङ, नागा हाजो दङ। न'फ्रामबो न'खराव 20 बिगानिफ्राय माने खमथार 1 बिगासिम गय बारि, बेयाव खान्थाल बारि, थाइजौ बारि, माने गुबुन गुबुन फिथाइ सामथाइ। आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा आबादजोंनो मोनफ्रोमबो बिथिंखौ सुफुंनो हायो। आबादनिफ्रायनो बिथांमोना खुनु मैगं मेला बायनो नाङा गुबुनाव, गावनि मोननाय आबादफोरनिफ्राय मैगं थाइगंनिफ्रायनो सोलिनो हायो। बे गय फाननानैनो गिदिर गिदिर आरसि माने आरसिसि बिल्डिं बिथांमोना लुबाय। मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना आखा फाखा। आं मिजिंथियो जे बिथांमोना जेब्लायबो बेबायदिनो जौगालांनो हाथों। बे गामि गायसननाया, बे गामिनि मुङा दयालपुर गामि। दयालपुर गामिखौबो दिनै बर' गामि दयालपुरनि अनगायैबो खाथियाव बांगाल गामि, खाथियाव नेपाल गामि, खाथियाव आदिबासि गामि जाहैबाय। खिन्थु गिबिसिम माने दयालपुर मुं होनाय गामिया बे जादोंमोन। बेनि मुङा दयालपुर जानायनि बेनि तात्पर्यआनो बुंदों, बे ओंथियानो बुंदों बिथांमोना जे बै समाव जोंनि हारसा रिंसारनायफोरा, हारसा सोदोबफोरा बारा फैयोमोन। बे गामियाव माने बुरलुंबुथुरनि साहा आरो बुरलुंबुथुरनि खोलाहा बे मोननै पार्टनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै रायजो जाफैनायमोन। बेनिखायनो जाहाथे गावजों गाव अनलायलायनाय जानो हायो, दया मरम बे अनसुलाखौनो हारसानि दयालु बुङो नालाय, अनसुला गोसोखौनो बेनिफ्रायनो दयालपुर दोनदोंमोन होननानै जों मिथिनो हादों। आरो बिथांमोननि जे दयालु अनसुला गोसोआ जेब्लायबो अनसायनाया थाबाय थाथों बर' समाजाव, बे ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो आं बुंदों देग्लाय जागायनाय फोरबो होननानै ला, आरो फैनाय मागो दानाव बेखौ माने फोजोबनाय क्लजिं सेरिमनि हिसाबै लानानै आरो जोङो गाजा गोमजायैसिम खुंनो जों नाजागोन। आरो बेनि थाखाय जिहेथु बे गामिनि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोम सिबियारिजोब, बाथौ धोरोमनि थानसालिखौ आङो बे बोसोरनि गेजेराव लुनानै होनायनि बाथ्राखौ आं बुंदों। आरो रायजो राजाया जाहाथे जेब्लायबो गोजोनै थानो हाथों, इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। गोजोन्थों। नोंथांमोना जे दिनै बेवहाय गामिया 50 बोसोर जानायनि जे फोरबो फालिदों दमासि समाव, बेनि सोमोन्दै नोंथांमोना गामिया 50 बोसोर जालांबाय, बेनि सोमोन्दै मा बुंगोन? माने जोंनि बे दयालपुर 1 नं दयालपुर गामिया 1975 मायथाइनिफ्राय जों बे जायगायाव रायजो जाबोदों। बे जायगायाव रायजो जाबोनाया जोंनि 1975 मायथाइनिफ्राय दिनै 2025 मायथाइ जाहैबाय। दा जों जेरैबायदि। मागो फोरबो फालिदों। बे मागो फोरबोजों लोब्बा लानानै सनाथि फोरबोबो जों फालिनाय लानाय जादों। दिनै जेरैबायदि जों गाजा गोमजायै फालिदों, अराय रायजो राजाफोरा फैनानै बेयाव जेरैबायदि मदद हेफाजाबजों आरो जोंनि गामिया बेबायदिनो जेनेबा मदद हेफाजाबजोंनो सोलिलायो। आरो जों दिनै बे 2025 मायथाइयाव जों दिनै मागो फोरबो फालिनायाव जोंनि गेलेनाय आरो गेलेनाय बादायलायनायबो जादों। आरो दिनै जोंनि से नं दलपुर गामिनि रायजो राजाया दिनै अराय सम बेबायदिनो दिनै 50 बोसोर फालिदोंब्लाबो आरो उननि बोसोरफोरावबो जाहाथे जों मोजां मोजां फालिलांनो हायो, बेनि थाखाय जों अराय सम माने नाजाबाय थागोन। नोंथांमोना जे दिनै बेवहाय हाबाफारि लादों, बेवहाय मा मा हाबाफारि दंमोन आरो सोर आलासि साबेसे दंमोन? आलासिया जोङो दिनैनि हाबाफारिया जाबाय दिनै खाम्फा बेखेवनाय दंमोन। खाम्फा बेखेवनायाव जोंनिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मावफुं सोद्रोमा दं प्रदिप सरगियारि बिथाङा दङ, आरो जोंनि रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि मनजन बसुमतारि बिथाङाबो दङ, आरो लोगोसे रेंमा बियाबनिनो नेहाथारि मानगोनां खुंगुर बसुमतारि बिथाङाबो दङ, आरो गोबां आलासि लिंनाय जादों जोंहा। बे गोबां आलासिया आं मुंफोरखौ बुंजोबनो हानाय नङा दा।